बयखौबो फिन खेबसे चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। रायजोफोर आङो एसे डिउटियाव थांनो रेडि जालायबाय आरो दा एसे दाना जानानै लानि आरोना। तो आइटेमा मा मा दं आं एसे दिन्थिलांगोन आरो बाहेराव माबायदि सोलिनांगौ जायोना तो आं एसे दिन्थिगोन आरो आं रेडि जाखाबाय दा थांदिनि डिउटि फारसे। स' दिन्थिलांगासिनो। बे जाबाय आंनि आदार। लोगोफोर बेनो आंना दिनैनि आइटेमा। बेलेग जेबो बानायाखै। रुटि बानायबाय, गोरान रुटि, आरो बेनिफ्राय नै सयाबिनजों फान्थाव बिलाथि एवबाय आरोना। तो बेखौनो एसे जासाबनोसै आरो जानानै डिउटि फारसे ओंखारलांनोसै आरोना। नायदो नै बेसेबां स्ट्रागल जायो। बेखौ जानानै आङो दा थागोन आरोना। तो आरो हजोंहाय बेबायदिनो एसे बायदिसिना साहा पानि लोंनानै थागोन आरो। आङो दा बे रुटि गांब्रैखौ जानानै ओंखारलांनोसै लासै लासैनो। उफाय गैया रायजोफोर, बाहेराव थाखा खामायनाया एथबां इजि माब्लाबाबो जानो हाया आरो फैसाखौ जोङो ओरैनो मोननो हाया। तो बेखौ जानानैनो जोङो बेबायदि सोलिनांगोन बा थानांगोन। न'नि बायदि नङा दै, न'नि बायदि माब्लाबाबो जानो हाया, ओरैबायदि खस्थ'। तो उफाय गैया रायजोफोर, मेहनत खालामनांगोन ना लाइफआव साक्सेस खालामनोबा। तो रायजोफोर बिदिबा आपडेट्सआव थांदिनि। आपडेट्सआ आंना बे नङामोन, स' थेवबो आङो एसे क्लिप्सखौ दिन्थिनानै होबाय। आपडेट्सआ जोंहा बेनो जिथुनिखि जोंहा PM किसाननि 20 नम्बर इनस्टलमेन्टआ फैनो थांगासिनो दं। फैसाया हाबनोसै आरो नेनानै थादो, बारा दिन गैला। EKYC फोरा जायाखैबा खालामनानै लाखादो आरो चेक खालामनो हाखायो जोंहा वेबसाइटआवनो pmkisan.in आव थाङोब्लानो जोङो बेवहाय चेक खालामनो हाखायो, स्टेटास नायनो हायो बेबायदिनो। नाथाय दासिमबो जोंहा FTO प्रसिडआ ES जायाखै दै। FTO प्रसिडआ जेब्ला ES जागोन अब्लासो जोङो मिथिनो मोनगोन आरोना। आङो चेक खालामखांबाय अलरेडि, दासिमबो माने आंनिया FTO प्रसिडआ ES जायाखै आरो न' जानानैनो दङ। तो जोङो वेट खालामबावनांगोन। नाथाय जोङो मोनथिनो मोन्दोंमोन सेकेन्ड उइकआवनो हाबनो गोनांमोन ना। दाथ' सेकेन्ड उइकआव मथा मथि गोलैबायानो बुंनो थाङोब्ला ना। दिनैहाय बुधबार बेबायदि जाफैबायना, समबार मंगलबार बुधबार। तो सेकेन्ड उइकआव मोननो गोनांमोन, दा मंगलबार ना बुधबारानो जाबाय जानांगौ। तो जों एसे नेनानै थायोब्लानो जोङो साननैसोनि उनाव जोङो चेक खालामोब्ला मिथिनो मोनगोन। जुदि FTO प्रसिडआ ES जाबाय अब्ला जोङो फैसाखौ मोननो हासिगोन आरोना। तो नेनानै थादो। बेलेग बेबायदि गुबुन जेबो आपडेट्स गैया। देग्लायहाय फोथाराव हाबनाय जायासै आंनिया, बाहेरावनो माने फैफिननाय जाबाय आरोना। तो जोङो बिदेशआवबो आर्निं खालामनो हायो दि, मोजां मोजां खामानिफोर दङ, आर्निं खालामनो हायो। जेरावखि थाया मानो जुदि खस्थ' खालामोब्ला आर्निं खालामनो हायो, नाथाय स्ट्रागोला जेरावबो। स' आपडेट्सआ बेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ'आवहाय लोगो मोनगोन। आङो बारा गोलाव खालामला, आंना टाइमबो जाबाय। तो आङो बेबायदिनो सम सम आपडेट्सफोर लाबोगोन आरोना। गोजोनथोंसै, नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन। बाय बाय।